खुलुमबाय दिनैनि खन्थाइनि मुं सिन्था जाबोला खन्थाइखौ सुजुदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बगुरिबारि गामिनिफ्राय आगै राकेश बर' खन्थाइखौ आवरायगोन जों साबा आवरायगिरिफोरा फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। सिन्था जाबोला खर'निफ्राय खानायानो गुबुलांगोन गोजोन सान्थि दान्दिसेनि समा जानगारलांगोन आरो गोसोनि सैथोआ नागारलांगोन। सिन्था जाबोला सानस्रिया गोमोरलांगोन। हाबाब दैयाव बारसोमहां अराव बारसोमहां उसाव बादाव सिन्था जाबोला गोजोन गैयै गोसोआ साननायखौनो सानफ्लांबाय थासै बेसेबांबा गोथौ गोदोनानै गोरबो हाखराव जानाय लोंनाय खहाबला सोरगिदिं नायोब्ला लाथिख' नुथायजों राव गैलिया खुगायाव बिखानि थुब्लु थुब्लु बारहुंखा हरनि सार अन्थाइ नांजानाय बादि लोर सोर गैयै मुसुखा जालांबाय। गाबनाय गैयि मिनिनाय गैयि अन्थाइ जालांबाय। बुंनो राव गैलिया फोरमायनो इसारा गैलिया नोरजिया जालांबाय। हारसिं दादोन आंखौ आं हारसिं जाखाबाय। खेबसेसो सोंफै गोरबोनि खोथा हानाय नङा बानस'नो बेले बेजे सोरगिदिं खोमसियानो खोमसि सिन्था जाबोला।